खुलुमबाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानी खालायस्रि फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो हारि धोरोम फारागथि गैलायाजासे लोब लोब हानजा हानजा बे हाबाफारियाव नुजाफैनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं करिश्मा बर'। गिबि गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आङो बे खौरांखौ फोसावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावनि रानी खालायस्रि फोथाराव बे बोसोरनिनो फेब्रुआरि दाननि 23, 24, 25 आरो 26 अक्ट'आव खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामनाय जाबाय। बेखायनो थुनलाइ सिबियारिफोरजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। ओमफ्राय आं दिनै ब्लग भिडिअ लाबोनाय जायासै आरो लोगोफोर, आं मोनसे खोथासो सावरायनो नागिरदों, नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदों आरो नोंथांमोनहा अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, अब्लासो बुजिगोन, अब्लासो मिथिगोन नालाय, ओंखायनो जोबजासिम नाय लोगोफोर। ओमफ्राय दा जोंनाथ' बर' थुनलाइ आफाद 62थि बोसोरसालि जथुम्माया जानो थांगासिनो दं। 23 फेब्रुआरिनिफ्रायनो जागोन आरो। ओमफ्राय दा बेवहायनो माखासे आर्टिस्टफोर बा सर्ट मुभि गाग्राफोरखौहाय बिदिनो 30 सेकेन्ड 40 सेकेन्ड बिदिनो भिडिअ खालामनानै इनभाइट बा खावलायनाय मोनसे भिडिअ खालामनो थिनदों आरो बयखौबो नङाबाबो माखासेखौ बानायनो थिनदों आरो। ओमफ्राय बेवहाय बिदि 30 सेकेन्ड 40 सेकेन्ड भिडिअ खालामनो थिननायावनो 6,000 7,000 बिदि दाबि खालामनाय नुनो मोनदों आरोखि। ओमफ्राय बे दाबि खालामनायखौहाय सासे जोंनि बिदाफोर जागोन खोमा सोमोन्दोआव, ओमफ्राय बियो फेसबुकाव आपल'ड खालामदों आरो मा होनो लिरनानै हगारदों आरोखि। नोंथांमोननो आं खोन्थानि फरायनानै। आंनाबो मबाइला गंसेल' नालाय, ओंखायनो बे स्क्रिनावनो होनानै फरायनोसै आङो। नोंथांमोनहा फारियै नायलांदो, आं फरायनोसै दे। जाय हगारदों बे सुबुङा जाहैबाय सुशान्त बसुमतारी। बिथाङा बुंदों, बुंनो गोनां दं होननानै सानो आं, नाथाय गासैखौबो बुङाखै। माथो क'क्राझारनि माखासे सर्ट मुभिनि महरगिरिफोरा बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मानि फोसावथायनि थाखाय 30 सेकेन्डनिल' भिडिअ'आवनो 6,000 निफ्राय 7,000 रां डिमान्ड खालामदों। रायजो राजानि अनसायनायावसो दिनै बिथांमोननि सिनायथि। दिनै हारिनि मोनसे सिनस्रि आफादनि मोनसे जथुम्मानि थाखाय 30 सेकेन्डबो थाखाय 30 सेकेन्डबो फैसा गैयालासे सम होनो हाया। बेबायदिखौ हारिमु सिबिनायनि मुङाव सिखाव खालामनाय बुंजागोन बायदि मोनो, बिथाङा बुंदों आरो। आं फरायजोबथ'ला, जिखुनु जाया बिथाङा बुंदों आरो जोंनि क'क्राझारनिखौ बुंदों। माने क'क्राझारावबोथ' मेरला एक्टर एक्ट्रिस सर्ट मुभि गाग्रा बायदिसिना मेरला ओंखारबाय नालाय, ओंखायनो दा बिथांमोनखौ खावलायदोंमोन जाहैबाय बिदिनो बर' साहित्य सभानि नामावहाय 30 सेकेन्ड भिडिअ खालामनो। दा बेवहाय 30 सेकेन्ड भिडिअ खालामनो थिननायावनो बिदिनो 6,000 7,000 रां दाबि खालामदों आरो। दा बिदि खालामनो नाङामोन आरो, दाबि खालामनो नाङामोन। बिथांमोनहा 6,000 7,000 बिदि फैसा दाबिलायनो नाङामोन। दसेखिनि सम मोनोबा बिदिनो भिडिअ खालामनानै 30 सेकेन्ड भिडिअ खालामनानै दैथायहरनांगौमोन आरोखि। ओमफ्राय ओरै होनबानो जायो। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो, बा हेलौ। आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जेनेबा आंनाबो जालायलाङालै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों गोसो गोथारै
बरायनाय जाबाय बा खुलुमनाय जाबाय। दा जोंहा बर' साहित्य सभा 62थि बोसोरसालिया जथुम्माया जानो थांगासिनो दं पार्कआव होननाय जायगायाव। स' नोंथांमोनहा गोसो गोथारै बाहागो लाफैबानो जाबाय। आंबो बाहागो लाफैगोन, लैहोर लैहोर बयबो बाहागो लाफैबानो जाबाय। थेंक इउ बिदि होनबानो जाबाय आरो। बेखौनो फैसा नांलायलायबावगौ आरो नोंसिनो हा। क'क्राझारना एसे लेभेलखा। आं बुंनो थाङोबा दस्रा चिरां माबानिखौ होनला आङो, मा होनो चिरां बाक्सानिखौ उदालगुरिनिखौ होनला आङो। बिथांमोननि माखासे भिडिअ'बो दंखायो, आं स्क्रिनाव होना होगोन दे। दा बिराद दुखुनांथाव आरो बिदि फैसा दाबिलायनो नाङा आरो। बयजोंबो बर'जों बर' बयबो रायजो राजाफोरनि अनसायनायावसो नोंसोरबो जाफुंदों। कमेडि भिडिअ' बा सर्ट भिडिअ' खालामनाया रायजो राजाफोरनि अनसायनाय बा नायनायनि थाखायसो नोंसोरबो डेभेलप जादों, सिनायजादों। जुदि नोंसोरो बिदि फैसा दाबिलायनाय माबालायनाय खोनायोबाथ' रायजो राजाफ्रा नोंसोरखौ अनसायनायानो नङा, नायनायानो नङा, सुखुनायानो नङा, बा बायदिसिना बायदि खोथा बुंगोन आरोखि। आयौ बिदिथार, बिदि फैसा जानोसो बिदि माबा सर्ट कमेडि भिडिअ बानायो माबायो होनजागोन आरोखि। ओंखायनो दा बिदि खालामनाया गाज्रि जादों आरो। बिदि दाबि खालामनो नाङा। आंनि साननायावथ' बिराद गोरोन्थि, गाज्रिबो जादों। दा नोंसोरथ' जेनेबा सर्ट कमेडि गाग्रा, सर्ट भिडिअ गाग्रा एक्टर एक्ट्रिसफ्राथ' मेरला इनभाइट खालामजायो बयजोंबो, जेरावबो जेनेबा फांसन बायदिसिना प्रग्राम जायोबानो इनभाइट खालामखायो। बिदियावबो नोंसोर फैसा मोनखायो, ओरैनो थांखाया नोंसोरो। आरो नोंसिनि सायावसो बेसेबां नांगौ, बेसेबां होबा थांगोन, बिदि बाजेट थाखायो आरो, नोंसोर मोनखायोखा। दा ओमफ्राय बे जाहैबाय खोथाया जाहैबाय माने बर' साहित्य सभा, बर'नि नायनो जाल' मोनसे आफादनि जोनोम जानाय बे बोसोरसालिया जथुम्मायावहायनो जुदि नोंसोरो बर' जानानैबो बर'नि मोनसे आफाद जोनोम जानायनि नामावहाय जथुम्मा खालामनो नागिरदों आरो। बेवहायनो जुदि नोंसोरो बर' जानानै बिदि फैसा दाबिलायोबा मा जानांगौ दे। अननानैथ' एसेसो दे जागोन, खालामगोन होननानै खालामना हरबानो जायो। आरो सोलाबाबा सोलाबा। दा बांसिन चिरां ओमफ्राय उदालगुरि ओरै माबा बाक्सानिखौ खालामनाय नुदों आरो। ओमफ्राय जोंनि क'क्राझारनिखौ जोबोद खम माने नुवाखैबो आङो। ओंखायनो आं बुंदों जोंना क'क्राझारना एसे लेभेलखा। बिथाङा बुंदों माने क'क्राझारनिखौ मोजाङै फरायबानो जाबाय नोंसोर। क'क्राझारनिखौ बांसिन गोहोम खोख्लैदों आरो, माने बाक्सानिखौहाय एसे साबसिन होनदों। माने बाक्साना बिदि दाबिलायाखै। ओंखायनो दा क'क्राझारनाथ' मेरला दं, आं गासिखौबो बुङा। जेनेबा आं नाम खारिया आरो, आं ओरैनो बुंसै। प्रेक्टिकेल बसुमतारी, ओमफ्राय मनिसा, सोरबा माबा मा होनो अनिलमोन दं, दैमुमोन दं। बिसोरखौ आं जेबो होना आरो, बिसोरखौ दाबिदोंबो होननानै खोनायाखै आं। जिखुनु जाया बिसोर दं आरो जोंनि क'क्राझार एरियायावहाय। ओमफ्राय दा मा होनबावनो, बिसोरखौथ' आं होनाखै। जेनेबा दे दस्राफोरखौ माने भिडिअ खालामनो थिननायाव 30 सेकेन्ड भिडिअ खालामनो थिननायाव खालामनानै हरबानो जायोमोन आरो। बेखौनो खावलायो आं। दाबो सम दङ, 23 थारिखनिफ्रायसो। जुदि नोंथांमोनहा जाय बिदि थाखा दाबिदों, 6,000 दाबिदों, नोंथांमोनहा अननानै बिदि दा दाबि। स' लोगोफोर, नोंथांमोनहा मा बुंनो सानो, मा सानो, अननानै कमेन्टआव एसे खोन्थाहरदे। ओमफ्राय बेबायदिनो खबर मोनबाय थानो थाखाय अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाय गोदान। ओमफ्राय आं खोन्थाना लानि, आङो रस भिडिअबो बानायो, ब्लग भिडिअबो बानायो, ओमफ्राय दा बेबायदिबो भिडिअ बानायो आरो। अननानै नोंथांमोनहा मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादे लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ लाइक, ओमफ्राय कमेन्ट, शेयार खालामना होदे लोगोफोर, अननानै। थेंक इउ फर वाचिं, बाय लोगोफोर।